उदालगुरियाव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बीटीसीनि मादाव टप 10 मोननाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायो। बावैनो बीटीसी सरकारा 5 लाख रां आरो 3 लाख रां जायफ्रानो एमआइएलआव बांसिन नम्बर मोननो हादों बिथांमोननो होनाय जागोन होननानै फोरमायदों। उदालगुरि जिल्ला बीपीएफ आरो बीजेपीनि बानजायनायाव जिल्लानि गेजेराव थांनाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव टप 10 मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। बरायजानाय फरायसाफोरनो आगु मन्त्रि रुपनाथ ब्रह्मनि मुङाव रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइ बान्थाजों लोगोसे साफ्रोमनोबो 20,000 राङै सा 116 फरायसा फरायसुलिनो बान्था गथायो। आरो बे मेलखौ दैदेनो उदालगुरिनि एमएलए रिफन दैमारि बिथाङा। मेलखौ बेखेवनानै होयो बीपीएफनि लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर'आ। आरो बाहागो लायो इएम लोमस्राव दैमारि, फ्रेस मुसाहारि, बुंथिगिरि त्रिदिप दैमारि आरो गोबां गागि सुबुं बिथांमोना बाहागो लायो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट बीपीएफ आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बीजेपी नि बानजायनायाव थांनाय 2026 मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि लोगोसे सेबार सीबीएसईआव जायफोरा माने डिस्ट्रिक्टनि मादाव टप 10 जायगा मोननो हाबाय। टोटेल 116 स्टुडेन्टसफोर बिथांमोनखौ साफायाव 20,000 केस एवार्ड होनानै लोगोसे साइटेशन लेटार होनानै बरायनाय जादों। आरो बाहाय जोङो स्टुडेन्टफोरखौ इन्सपाइरेसन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ हाग्रामा सारनि थुनलाइयाव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लादों। आरो फैयै फैयै दिनै उदालगुरियाव जोबथा बे हाबाफारियाव गोबां स्टुडेन्टफोर गार्जेनफोर बाहागो लाफैदों। माखासे स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टारफोर बिथांमोनाबो बाहागो लादों। आङो स्टुडेन्टफोरखौ बुंदों जे टप 10 मोननाया बेनो लास्ट एन्ड फाइनाल नङा। फार्दार दे हैव टु स्टाडि मोर, दे हैव टु गो ए लं वे। दिस इज नट द फाइनाल, सो दैट इज जस्ट अ गेटवे टु गो फर हायर एडुकेशन। सो आङो बे इन्सपाइरेशनखौ आङो स्टुडेन्टफोरनो बुंदों बिकज दे हैव टु बिल्ड देयर केरियर एन्ड whether he can become a successful person or not, it depends on how he works. बियो माबोरै खस्थ' खालामो, बेसेबां खस्थ' खालामो, बियो केरियार दानो हानाय आरो हायै बियो स्टुडेन्टनि आखायावनो दङ। दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों आरो फार्दार नोंथांमोना हार्ड वर्क खालाम, खस्थ' खालाम, गोबां फराय, 10-12 घन्टा फराय, मोजाङै फराय, गोसो होनानै।